दे बुंलाय से दाजाब से मा जायो? नै बयनिख्रुइ दुइसिन आबुं अनजिमाया मा? बेलाय लाथिख' लाथिख'। जोबोद मोजां। लाथिख'खौ सोर दिहुनदोंमोन? आर्यभट्टआ जोबोद मोजां। सेनि उनाव लाथिख' फज'योब्ला मा अनजिमा जायो? जि बयनिख्रुइ उन्दै अनजिमा थामहिनबा मोननै सानजिमाजों लिरनो हानाय बयनिख्रुइ दुइसिन आबुं अनजिमाया मा? जि जोबोद मोजां। जिखौ इंराजियाव मा होनना फरायो? TEN 10 होनना फरायो। जौसेनि सिगाङाव मा अनजिमा दं? 99 99 नि उनाव मा अनजिमा दं? 100 100आव मोनबेसेबां लाथिख' दं? मोननैल' 100 जों से दाजाबोब्ला मा मोनगोन? 101 101 निफ्राय 1 दानख'ब्ला मा मोनगोन? 100 मोनगोन। मोनथाम सानजिमाजों लिरनो हानाय बयनिख्रुइ देरसिन अनजिमाया मा? 999 999 नि उनाव मा मोनो? 1000 1000आव मोनबेसेबां लाथिख' थायो? मोनथामल' 1000 जों आरोबाव मोनसे लाथिख' लोगो नांहैयोब्ला मा अनजिमा जागोन? 10,000 10,000खौ जोङो 10,000 बुङालासै मा होननानै बुंनो हायो? से अजुत जोबोद मोजां। 10,000आव मोनबेसेबां लाथिख' थायो? मोनब्रै लाथिख'। आरोबाव मोनसे लाथिख' फोनांजाबदेरोबा बेसेबां लाथिख' जागोन? मोनबा। सेजों मोनबा लाथिख' थायोब्ला बिखौ मा अनजिमा होनना फरायो? 1 लाख 1 लाख। जोबोद मोजां।